खुलुमबाय आं रिंकु मनि नार्जारी बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअनिफ्राय फोसावनो सिगांदों मोनसे गोजोनथाव खौरां। बडलेण्ड इंखं टेलिभिजनआ बानजायनो लादों अल इंडिया लेभेलनि मोसानाय बादायलायनाय बडलेण्ड डान्स मास्टार सीजन 1। बडलेण्ड इंखं टेलिभिजननि बडलेण्ड बिसायख'थिनि सायाव अपारेशन दा समाव जों दं बडलेण्ड हायुङारि गौथुमनि डेपुटि चिफ खाम्फा बरगयारी बिथांनि फ्राय जोङो माखासे माने बाथ्रा मिथिनो थाखाय जे बिथाङा 14 नं चिरां दुवार बियाबाव बिजाथि गसंदों BPF दोलोनिफ्राय बुंथिनो गोनांदि डेपुटि चिफ महरै बिथाङा थांनाय 27 एप्रिल खालिसिम बिबान रुजुनानै दङमोन आरो गासै बडलेण्ड हालामनि थाखाय जौगासारारि बिथिङाव बिथांनि बिहोमा गोबांथार दङ बेखौ जों मुंख'थ' हाया। थांनाय 2003 मायथाइनि 10 फेब्रुवारि खालि जेनाखि BTCनि थाखाय एग्रिमेन्ट जादोंमोन एकर्ड जादोंमोन बे एकर्ड जानायनि उननिफ्राय इन्टारिम काउन्सिल जादोंमोन। इन्टारिम काउन्सिल जानाय समाव बिथाङा सासे EM हिसाबै थिसनजादोंमोन। बेनि उनाव बिथाङा डेपुटि चिफ जायो बिसायख'थिनि उननिफ्राय बिथाङा थांनाय 27 एप्रिल खालिसिमनि जेनाखि BTC सरकार बे BTC सरकारा गावनि रोंमोनथाय आरो बिथांनि हारि थामोन्थानि बिथिङाव बडलेण्ड रायजो राजानि थाखाय बिथांनि बावसोमनाय जों बेखौ मुंख'नो गोनां दङ। दिनैनि समाव बिथाङा बडलेण्ड हायुङारि गौथुमनि डेपुटि चिफ बिबानाव गैया। मानो होनना बुङोब्ला बडलेण्डनि खुंथाया आथिखालाव रायजोपाल सासनाव थांनानै दङ, रायजोपालनि आखायाव थांनानै दङ बिसायख'थि खुंनो हायैनि थाखाय। 4 एप्रिल खालि बिसायख'थि जानो गोनांमोन बडलेण्डनि, नाथाय COVID-19नि थाखाय बिसायख'थि जानो हायाखै, जायनि थाखाय दिन्दांनानै थादोंमोन बडलेण्डनि बिसायख'थि आरो रायजो बेंगिरिया गावनि आखायाव लानानै थाङो बडलेण्डनि खुंथायखौ। दा समावहाय बडलेण्डआ जोबोद अलखद बुब्लियाव दङ। बे अलखद बुब्लिया नैबे कारनाव जादों जे दा समावहाय COVID-19नि थाखाय बडलेण्डनि रायजो राजाया हाहाकार जानानै दङ, अनसुंथाइ मोना जानानै दङ। बेराफारसे बडलेण्ड खुंथाय गैयैनि थाखाय गोबां गोरिब गुन्द्रा सुबुंफोरा माने थांनानै थानांगौआव जोबोद आख' गोग्लैदों। लोगोसेनो जिहेतु दा समाव दैबानानि थासारि जादों, बे दैबानानि बेलायावबो बडलेण्ड खुंथायनिफ्राय जेबो सुंथानाय मोननाय जायाखै, बे थासारि जादों। बे समावनो बिसायख'थिया माब्ला जागोन बेखौबो बुंनो हानाय जायाखै। बावैसो बिसायख'थि आयगनिफ्राय मोनसे फोसावनाय जादों जे जिहेतु BTCनि बिसायख'थिखौ दिन्दां होनानै दोनबाय थानाय जादों आरो बे बिसायख'थिखौ खुंनो थाखाय सानलाय हलाय खालामनाय जादों आरो बेनि थाखाय माने ससियेल डिस्टेन्स मेनटेन खालामनायनि गेजेरजों माबोरै भट नाजाव जायो बेनि थाखाय रिपर्ट बुथुमनाय जागासिनो दङ डेपुटि कमिशनार आरो SDO फोरनिफ्राय। दा बे बेलायावहाय जों दिनै समावहाय दङ डेपुटि चिफ BTCनि खाम्फा बरगयारी, जाय बिथाङानाखि 27 एप्रिल खालिसिम बे बिबानाव दङमोन। जों बिथांनि न'आव दङ आरो बिथांजों जोङो सावरायनि दिनैनि समाव जे बिथाङा 14 नं चिरां दुवार बियाबनिफ्राय BPFनि बिजाथि जानानै गसंबावदों आरो फैगौ समाव बिथाङा बै हालामनि रायजो राजानो मा जबान होनानै रायजो राजानि सिगाङाव गावनि भटखौ बिनो थाखाय थांगोन। जोङो बिथांनो खुलुमनाय होदों आरो सिबिनाय होदों। नोंथांनो सिबिनाय होबाय। गोजोन्थों मास्टार, नोंथांनो सिबिनाय होदों। नोंथाङा 14 नं चिरां दुवार बियाबनिफ्राय BPFनि बिजाथि गसंनाय जादों बे खेबावबो। दा नोंथाङा जिहेतु थांनाय 2005 मायथाइनिफ्रायनो बे बियाबखौ रिप्रेजेन्ट खालामबाय थादों, बे बियाबनि नोंथाङा थान्दै जानानै दङ आरो बे बियाबनिफ्राय थान्दै जाबोनानै नोंथाङा BTCनि डेपुटि चिफ जानानै गोबांथार डेभेलपमेन्टेल स्किमफोरखौ मावफुंनाय जादों। जों दा नोंथांनियाव मिथिनो लुबैगोन जे नोंथाङा बे नोंथांनि भटारफोरनो मा जबान होनानै बे भटआव गसंनो सिगांदों? BTC एरिया एज ए होल जि 30 बोसोर बर'फोरनि ससियेल आनरेस्ट माने आन्दलन, बे 3 डिकेड्स बर'नि आन्दलनाव गासिबो एरियायावनो मोनसे डिस्टार्ब अशान्त
परिस्थिति सृष्टि जादों बिटिसि गठन जानायनि उनावहाय जोङो बेखौनो बुंदों जों मोनथामल' खोथा बुंदों जे जोंनो सान्ति नांगौ पिस जोंनो एकता नांगौ बयबो जाथि गस्थिनि गेजेराव खौसे नांगौ इउनिटि बे मोननै सान्ति आरो इउनिटिया जायोब्लासो प्रस्पेरिटिया फैगोन बेखायनो पिस इउनिटि एन्ड प्रस्पेरिटि बे मोनथाम खोथाखौल' जोङो रायजो राजाफोरनो बुंदों बेनि गेजेरावनो जों बेखौ बुंदों जे कृषकफ्रा आबाद मावनानै जानो थाखाय जि लागतियाल बुस्थु नांगौ मेकानाइजेशननि बेलायावनो बुं इरिगेशननि बेलायावनो बुं बे फेसिलिटिखौ मोननांगोन जोंनि गथ' गथायफ्रा शिक्षा मोननो थाखाय जि शिक्षा अनुस्थान नांगौ स्कुल गामिफ्राव एलपि स्कुलनिफ्राय आरम्भ खालामनानै अनुस्थान गैया बेयाव अनुस्थान जानांगोन जोंनि गोजौ फरायनायनि बेबस्था नोङो कलेजनि खोथाखौनो होन इउनिभार्सिटिनि खोथाखौनो बुं बे जानांगोन जोंनि जायगायावबो टेकनिकेल इनस्टिटिउट अनुस्थान जानांगोन बे खोथाखौनो जोङो बुंदों जोंनि लामा सामा थाबायनो जेबो गैयामोन प्रायर टु 2003 बिटिसि गठन जानायनि आगोल जोंनि जायगायाव 1 फुट पिच लामा गैफेरामोन लिटारेलि खुनु जायगायाव कंक्रिट ब्रिज एबा कालभार्ट होननाय गैफेरामोन दा बेखायनो जोङो बुंदों जोंनि मानसिफ्राबो गुबुन जायगानि मानसिफोर बायदि गारि सालायजाथावथाव साइकेल सालायजाथावथाव गामिनि लामायाबो जानांगोन दालां जानांगोन कालभार्ट जानांगोन जोङो बुंदों जोंनि जायगाया 40% अफ टोटल बिटिसि एरिया बे जाहैबाय फरेस्ट एरिया दिनै सारा पृथिबियाव एनभायरनमेन्टआ मोनसे गिदिरथार इस्यु फैदों दा बे एनभायरनमेन्टखौ मोजां लाखिनोब्ला फरेस्ट एरियाखौ जोङो मोजाङै प्रिजार्भ खालामनांगोन बेवहाय जेसेबां जिब जन्तु दङ बेखौ जोङो मोजाङै लाखिनानै सारा वर्ल्ड कमिउनिटि पृथिबियाव बेखौ जोङो खोन्थानो हानांगोन जे जोङो बर' जाति हिसाबै बा बिटिसि बाखि हिसाबै जोंबो जिब जन्तुखौ मोजां मोनो हाग्राखौ जोङो मोजाङै लाखियो जोंनि एनभायरनमेन्टआ थिगैनो दङ आरो बेखौनो बेस खालामनानै जोंनि बड'लेण्डआव टुरिजम डेभेलपमेन्ट खालामनांगौनि बा खालामनो हानायनि जि पटेन्सियेलिटि दं बे खोथाखौनो जोङो बुंबोबाय थादों दिनै 15 बोसोरनि गेजेरावहाय जोङो मा मावखो मा मावदिया बेखौ जोङो बिजिरनानै नायफिननो हायो आं दहायनो बुंदों जे जोंनि जायगायाव खुनु लामा मोनसे मोजां गैयामोन पिच लामा गैफेरामोन कालभार्ट गैफेरामोन ब्रिज गैफेरामोन दिनै बुंनो थाङोब्ला समग्र बिटिसि ओनसोलाव जि मेइन लामा दङ मेइन लामा जायफोरखौहाय मोनसे एरियानि लाइफलाइन बे लामाफोरखौ जोङो दिनै मेरामतिल' नङा गोदान बानायजोबनानै मोजां खालामनो हाबाय आरो जि फिडार रड गामियाव थांनाय बेफोरनि लामाफोरखौबो अबस्थाफोरखौ जोङो दिनै मोजाङै खालामनो हादों होननानै आं क्लेम खालामनो लुबैयो मानोना बै समाव थाबायनायानो उसुबिदामोन खिन्थु दिनै मोनफ्रोमबो गामियाव लिटारेलि आं बुंगोन मोनफ्रोमबो गामियाव दिनै मानसिफ्रा जोंखौ जायफ्रा बखियो जेबो मावाखै होननानै बिथांमोनहाबो बलेर' स्करपिय' लानानै हाबनो हागासिनो दं बा हाबगासिनो दङ जोंनि कृषकफ्रा दिनैहाय मा मोनदों मोनाखै बेखौ एसे फोथाराव थांब्लानो बा रायजो राजाफोरजों रायज्लायब्लानो नुनो मोनगोन जोंनाव बिटिसि जेब्ला गठन जायो गासैहाय 6थाल' ट्रेक्टर दंमोन आं रिपिट खालामनो लुबैदों 6था ट्रेक्टर दंमोन आरो बे 6था ट्रेक्टरा खुनु रायजो राजानि नङामोन बे गासिबो बे साहा बागानियाफोरनिमोन साहा बागान जोंनि क'क्राझार सेरावहाय मोननै साहा बागान बेनिफ्राय अदालगुरियाव बाक्सायाव जि साहा बागानफोर दङ बे बिगुमाफोरनिसो साहा बागानमोन साहा रोगानो थाखाय खिन्थु दिनै फैयै फैयै 15 बोसोरनि गेजेराव दुब्लियाव हालेवनो थाखाय पावार टिलार आरो ट्रेक्टर हिसाबै जोङो 3000निबो बारा ट्रेक्टर जोङो कृषकफोरनो राननानै होनो हादों बेनि दारैहाय जि मोसौजों एवनायनि बेबस्थामोन मोसौजों एवनायनिफ्राय बहु गुन दिनैहाय थाबै एवनो हादों बेखायनो बोथोरावनो माइ गायनो हानाय आबाद खालामनो हानाय बे सुबिदाया दिनै फैदों जोंनि जायगायाव मोनसेबो इरिगेसन गैफेरामोन जि इरिगेसन दंमोन सुख्लाय इरिगेसन साम्फा इरिगेसन जोंनि अदालगुरिनि जि इरिगेसन बिसोरो गासैबो इनकमप्लिटमोन ड्रप मोनसेबो दै कृषि फोथाराव लांनो हानाय जायाखैमोन बिटिसि गठन जानायनि उनावहाय लङा इरिगेसननिफ्राय आरम्भ खालामनाय साम्फा इरिगेसन सुख्लाय इरिगेसन पहुमारा रुपहि गासैबो इरिगेसनफोरखौ जोङो रिपेयार खालामजोबदों बेनि बादैबो 472 फिसा इरिगेसन सिस्टेम बानायनानै टटेल बिटिसिआव दिनैहाय 65 to 70% जि कृषि फोथार दङ हा दङ बे हायाव दै होनो हानायनि बेबस्था जों दिनै खालामदों
मावनांगौ गोबां दङ माखासेयाव इरिगेसन खालामथावथाव जायगा गैया आरो माखासेयाव गोदान हाग्रा सिफायनानै दिनै मानसिफ्रा माने गामि बारायगासिनो दङ बेफोर एरियायावबो इरिगेसननि जि फेसिलिटि होनांगौ बेफोर खामानिया मावनांगौ जानानै दं जोंनि बिटिसि एरियायाव कयेकथा टाउन सहरनि बादै गामि ओनसोलाव खुनु गामियाव इलेक्ट्रिसिटि गैयामोन आरो बेयो जोबोद गिदिर मोनसे समस्यामोन जोंनि समग्र बड'लेण्डनि जेसेबां गामि दङ लास्ट 5 इयार्सआव जोङो दिनै रात्रि खामानि मावनानै डिपार्टमेन्ट सरकार बिटिसि जों गासिबो पार्टिनि बिपिएफनि पार्टिनि मानसिफ्रा जेरैबायदि खस्थ' खालामनानै खामानि मावदों मोनफ्रोमबो गामियाव दिनैहाय कारेन्ट हैनो हानाय अबस्थायाव फैदों जोंनि स्कुल कलेजनि अबस्थाया जोबोद गाज्रिमोन गामियाव स्कुल एलपि स्कुलनि एमइ स्कुलफोरनि अबस्थाया ओरैबायदि अबस्थायाव दंमोन अखा हायोब्ला अखा सेरो सान्दुं दुङोब्ला सान्दुं नाङो बेन्च डेस्क अबस्था गैयामोन इन्जुर बायला जिला खिरखि बायला जिलामोन दिनै बे 15 बोसोराव अलमस्ट मोनफ्रोमबो स्कुलफोरखौ मेरामति खालामनानै मोजां मोनसे सेभआव लाबोनो हादों जि एसे फुजि दङ एडुकेसन डिपार्टमेन्टआव आरो पार्सनेलि आं बे डिपार्टमेन्टखौ नायो हिसाबै बाउन्डारि वालनि प्रयोजन जादों खुनु स्कुलाव मोनसेबो आं बुंफिननो खुनु मोनसे स्कुल कलेजाव बाउन्डारि गैफेरामोन दिनै बे 15 बोसोरावहाय गोबांथार एलपि स्कुल एमइ स्कुल हाई स्कुल कलेज इउनिभार्सिटि बेखौ जोङो बाउन्डारि वाल होनाया अलमस्ट 50% जों आगाननो हाबाय एनादार जि 50% स्कुलाव जि बाउन्डारि होनांगौ दङ बेखौ नेक्स्ट 10 बोसोरनि गेजेरावहाय कमप्लिट खालामनायनि मोनसे प्लेनिं लानानै जुदि मावलाङो अब्ला 10 बोसोरावहाय एडुकेसन इन्स्टिटिउशन्स जि एक्जिस्टिं दं बेखौ मोनसे बेसिक निड्सखौ प्रभाइड खालामनो हाबाय होननानै जोङो क्लेम खालामनो हागोन जोंनाव कलेजा अनलि एसेल'थार प्रभिन्सियेलाइज कलेज दंमोन किन्तु बिटिसि जानायनि उनावहाय इउजिसिजों जेरैबायदि नारानाथा जुजिनानै खावलायनानै भारत सरकारनि हम मिनिस्ट्रि प्राइम मिनिस्टार अफिसनिफ्राय जोङो मोजां सम्पर्क लाखिनानै जि खामानि मावदों बेनि दारैहाय 21टा गोदान कलेजफोरखौ जोङो प्रभिन्सियेलाइज खालामनो हादों आरो बे प्रसेसनि दारैसो जोंनि क'क्राझार साइन्स कलेज जोंनि क'क्राझार गार्लस कलेज क'क्राझार कमार्स कलेज बायदिसिना गासिबो बे कलेजफोरा प्रभिन्सियेलाइज जानानै दिनै सास्टेनेबल जादों माखासे माने कलेजफोर दङ जायफ्रा दासिमबो इउजिसिनि खुनु धरननि ग्रेन्टस बा सापर्ट मोनाखै बिसोरनि थाखाय 12B स्टेटास लाबोबावनायनि जि खोथा दंमोन बेखौबो जोङो माखासे माने कलेजनि 12B स्टेटास जोङो लाबोनो हाबाय बेनि बादै जि बर' आन्दलनाव इउनिभार्सिटि नांगौ होननानै बुंदों बे इउनिभार्सिटिखौ बर'फ्रा विभिन्न समावहाय सेन्ट्रेल इउनिभार्सिटिनि खोथा बुंबोदों किन्तु जों नायदों सेन्ट्रेल इउनिभार्सिटि गायसननाया एफा इजि नङामोन बेखायनो जि गुवाहाटी केम्पास क'क्राझाराव दङमोन गुवाहाटी इउनिभार्सिटिनि बेखौनो फुल फ्लेजेड बडलेण्ड इउनिभार्सिटि जों दिनै स्थापन खालामनो हादों आरो बेनिफ्राय टेक्निकेल इन्स्टिटिउट हिसाबै जोङो सेन्ट्रेल इन्स्टिटिउट अफ टेक्न'लजि क'क्राझार बेयो दिनैहाय सारा नेसनावनो सारा भारतआवनो मोनसे रेपुटेड इन्स्टिटिउट टेक्निकेल इन्स्टिटिउट जानानै फैदों आरो बेखायनो भारत सरकारा इउजिसिआ बे इन्स्टिटिउटनो दिनै डिम टु बि इउनिभार्सिटि खालामनानै होदों बेनि बादैबो जाहा बिरेश्वर ब्रह्म इन्जिनियारिं कलेज क'क्राझाराव गायसनदों आरो उदालगुरियाव मोनसे इन्जिनियारिं कलेज गायसननायनि थाबैनो गायसननायनि अलरेडि प्रसेसा जाबाय क'क्राझाराव आरोबाव गंसे मेडिकेल कलेज आरो नार्सिं कलेज बानायनायनि अलरेडि खामानिया जाबाय बिल्डिं कनस्ट्राक्शना जागासिनो दङ इन फुल सुइं बेनिफ्राय ककिलाबारियाव एग्रिकालचार कलेज बानायनायनि ज'जाया जागासिनो दङ आरो ककिलाबारियावनो मोनसे इन्स्टिटिउट अफ एडभान्स साइन्स खुलिनायनि बेबस्था गासिबो जागासिनो दङ बेनि थाखाय अलमस्ट जोङो 2000 बिघा हा एलटमेन्ट अलरेडि जोङो खालामबाय आरो बेबायदिनो गोबां जोंनि फरेस्ट एनभायरनमेन्टखौ नायनो थाखाय काजलगावआव मोनसे फरेस्ट कलेज स्कुल अफ फरेस्ट्रि बानायनायनि अलरेडि हाखौ जोङो एलटमेन्ट खालामबाय भेटेनारि जोंनाव जिहेतु लाइफ स्टक जोंनाव दङ जोंनि मानसिफ्रा अमा फिसिनानै जायो दाउ फिसिनानै जायो मोसौजों जोङो हालेवो बेनि बादैबो जिब जन्तु जोंनि हाग्रायाव दासिमबो एन्डेन्जार्ड स्पेसिसफोर दङ बेनि थाखाय देहा फाहामग्रा जोंनो मोनसे अनुस्थान नांगौ बे हिसाबै जोङो भेटेनारि कलेज बेखौ बानायनायनि जों दा ज'जा खालामगासिनो दङ इतिमध्ये जोङो मानास नेशनेल पार्कआव बे
इन्स्टिट्यूटखौ डिपार्टमेन्टनि दारैनो माखासे माने डक्टर लगायनानै बेवहाय ट्रिटमेन्ट सेन्टार only for the animals बेखौ जोङो खालामदों दासिमबो मानसिफोर फार्म खालामनाय जे लाइफ स्टक दङ बेफ्राव जोङो बे सार्भिसखौ होथ'नो हायाखै बेनि बादैबो जोंनि बिटिसि एरियायाव जि मोनसे परिबर्तन बे परिबर्तनखौ जोङो 2003 नि आगोलाव जेरैबायदिमोन जों जथेस्थ' लाबोनो हादों एडुकेसनाव दिनै गोबां मानसिफ्रा बुंदों जे जेबो मावाखै बिटिसियाव शिक्षा बिभागाव जेबो आगोलाखै आं दहाय जि अनुस्थान बुंबाय बे अनुस्थानफोरनि दारैहाय जोंनि सेंग्रा सिख्लाफ्रा जथेस्थ' फरायनायनि मौका मोनदों सुबिदा मोनदों आरो बे हिसाबै जोंनि जायगायाव क'क्राझार बा बिटिसि ओनसोलाव डक्टरेट डिग्री लिरनो हानाय मानसिफ्रा जोबोद खममोन गैयामोन सासे सानै आसियावनो साननो हायोमोन किन्तु बडलेण्ड इउनिभार्सिटि खालामनायनि उनावहाय CITआ डिम टु बि इउनिभार्सिटि बानायनायनि उनावहाय दिनै गोबांथार मोनसे डिपार्टमेन्टआव बोसोरसेयाव 6 जन 8 जन माने PhD खालामनायनि सुबिदा फैदों आरो बे हिसाबै जोंनि बडलेण्डल' नङा गुबुन गुबुन जायगानि गुबुन स्टेटनि आरो आसामनि सिङाव गोबां मेधाबी छात्र छात्रीफ्रा फैनानै बडलेण्ड इउनिभार्सिटियाव PhD खालामनानै दिनै डक्टरेट डिग्री लादों जोंनि बिटिसिनि सेंग्रा सिख्लाफ्रा रिसार्च वर्क रिसार्च स्कलार जानायनि मोनसे सुबिदा मोनदों आरो मोजांथार लेबरेटरि जोङो जेहेतु डेभेलप खालामबाय लाइब्रेरि डेभेलप खालामबाय बेनि दारैहाय रिसार्च खालामनायनि मोजांथार सुबिदा मोनदों गोदो जोंनि छात्र छात्रीफ्रा खुनु धरननि रिसार्च खालामनायनि सुबिदा गैयामोन आरो रिसार्च खालामाब्ला जों जे बुंदों जोंनि भाषा उन्नत खालामनांगौ जोंनि संस्कृति उन्नत खालामनांगौ जोंनि रिसोर्सफोर जि दङ बेनि सायाव जाहा इकोनमिक डेभेलपमेन्टनि मोनसे रिसार्च वर्कनि प्रयोजन दङ जोंनाव भबिष्यताव बबे रिसोर्सखौ बोरैहाय डेभेलप खालामनांगौ खुनु मोनसे प्लेनिं मथे जोंहा थांनो हायाखैमोन किन्तु बे इन्स्टिट्यूटफोर फैनायनि उनावहाय दिनै सेंग्रा सिख्लाफ्रा गावसोरनो आगोल बोनानै रिसार्च खालामदों आरो प्लेनिं खालामदों बबे सेक्टराव मा रोखोम डेभेलपमेन्ट खालामनो दिनै सिल्क डिपार्टमेन्टआ मोनसे मेजर डिपार्टमेन्ट जानानै फैदों मानोना सिल्कजों बर'फोरजों आरो जोंनि ट्राइबेल मानसिफोरजों आसामाव ऐतिहासिक मोनसे रिलेसन दङ इन्दि जि कालचार दङ सिल्क कालचार बे कालचारा दिनै रिसार्च खालामनानै नुदों जे सारा पृथिबियाव बर'फ्रा वान अफ दि फार्स्ट ट्राइब जे सिल्क एम्फौखौ सिनाक्ट खालामदों साम मिलियन इयार्स बेक बेखौ सिनाक्ट खालामदों बेनि जि फिथोब बे फिथोबनिफ्राय खुन्दुं बानायनानै बे खुन्दुंजोंनो ड्रेस बानायनानै गावनि गाननाय गावनि जोमनाय जि मानब जाति थांनानै थानाय ह्यूमेन सिभिलाइजेशन एडभान्समेन्ट बेवहाय कन्ट्रिबिउट खालामनो हानाय बा थांनानै थानायाव सास्टेन मानसि जाति हिसाबै थांनानै थानाय सास्टेन खालामनायनि बेलायाव बर'फ्रा मिलियन इयार्सनि आगोलनिफ्रायनो सिल्कखौ व्यवहार खालामबोदों दिनै फैयै फैयै नैबे मडार्न जुगाव 21st सेन्चुरियाव सिल्कनि बिराद मोनसे डिमान्ड फैफिनदों एडभान्स बा सिभिलाइज्ड बा जायफ्रा गोजौ थाखोनि देशफोर दङ बे देशफ्राव दिनै सिल्कनि डिमान्डआ साहिदाया बारा जादों जापानफोर बायदि आमेरिका इउरपनि मानसिफ्रा सिल्कनि प्रति बांसिन रिसार्च खालामनानै दिनै गोदान गोदान खोथा बिथांमोनहा बुंदों दा बे फिल्डखौ मोजाङै डेभेलप खालामनो थाखाय जोंहा खुनु धरननि रिसार्च गैयामोन बेनि सायाव स्टाडि केरिकुलाम बा मोनसे एकाडेमिक लाइनाव जोङो लांनो हायाखैमोन नोङो फिसारि जोङो फिसारि खालामनो हायो बेनि थाखाय कर्स जोङो फरायनो मोनाखैमोन नाखौ बोरै फिसिनांगौ जोंनि जायगायाव बहा फुख्रि बानायनो हायो बबे बबे दैयाव जोङो नानि कालचार जाम्फै इसिबां दङ बे जाम्फैनि सायाव जोङो बोरैहाय ना फिसिनायनि बेबस्था खालामनो हायो खुनु धरननि जोंनाव साइन्टिफिक रिसार्च जायाखैमोन ओरैनो परम्परा भाबै कनभेनसनेल वेयाव फुख्रि बानायनांगौ फुख्रि बानायदों दा जाहा जिहेतु इउनिभार्सिटि फैबाय रिसार्चनि बेबस्था फैबाय बेफोर समग्र सेक्टर बेस रिसार्च खालामनानै भबिष्यताव जोङो जोंनि सेंग्रा सिख्लाफोर जायफ्रा लेखा रोंनाय बा लेखा रोङै एडुकेटेड बा आनएडुकेटेड आरो साख्रि मोननाय बा साख्रि मोनै बिथांमोनखौ जोङो एनगेज खालामनायनि गोबांथार स्कप जोंहा दं दा बे रोखोमैनो बेफोर खोथाखौनो जोङो रायजो राजानो बुंदों आरो दिनैनिल' फैगौ इलेक्सनल' नङा जेब्लानो बिटिसि जाजेनदों बे दिननिफ्रायनो बेफोर खोथाखौनो बुंनानै जोङो फैगासिनो दङ दासिमबो जोङो बुंगासिनो दङ दिनै एनडिएफबि आरो दुलाराय बर' फरायसा आफाद मोनब्रै एनडिएफबिनि गावस्रानाय फेक्सना ज' जानानै बिटिआर होननाय मोनसे एकर्ड खालामदों थांनाय नैबे 2020 सनावसो दा बे बिटिआरआ माबायदि जादों जायाखै हयथ' बेखौ जोंहा सावरायनांगौ दङ किन्तु बेनि दारैहाय मोनसे अस्त्र हमनानै जि
NDFB जोंनि बिदा फंबायफ्रा म्यानमाराव थानानै बांलादेशआव थानानै बा सिङाव थानानै भुटानाव थानानै जि आन्दलन खालामदोंमोन आरो बे आन्दलननि दारैहाय जेरैबायदि असान्त परिस्थिति फैदोंमोन जे असान्त परिस्थितियाव बर'फोरल' नङा BTC बासियानो समग्र जाथि गस्थियानो खस्थ' मोन्दोंमोन गोबांथार फिसाफोर गोबांथार बिदा फंबायफोर बिब' बिनानावफोर थैनांदोंमोन जिनाहारि जादोंमोन न' बां सावजादोंमोन जोंनि जायगायाव उन्नतिनि खुनु मोनसे सिमां जों नुनो मोनाखैमोन जेरावहाय बर'फ्रा 30 बोसोर मोसानोबो मोनाखै मिनिनोबो मोनाखै गेलेनोबो मोनाखै बेफोर खोथाखौ दिनै बर'फ्रा जोंनि मानसिफ्रा बुजिना बुजिया जोंनि मानसिफोरनि मोखां गन्थंफ्रानो मोहेर मोहेर बेबायदि जालांजोब्बायमोन गोसोम गोसोम सोमबे सोमबे जालांजोब्बायमोन बे 30 बोसोराव जोङो बहा थाखोमानो जों गावनि जिबनखौ बोरै बासायनो बे मोनसे परिस्थिति दङमोन जोंनि मानसिफ्रा गेलेनो मोजां मोनग्रामोन फुटबल गेलेयोमोन भलिबल गेलेयोमोन बे 30 बोसोराव रावबो गेलेनो मोनाखैमोन BTC जाखांनायनि उनावहाय जों बेखौ स्कप लादों जे जोंनि मानसिफ्रा गेलेनांगौ जोंनि मानसिफ्रा मोसानांगौ जोंनि मानसिफ्रा मेथाइ खननांगौ जोंनि मानसिफ्रा रंजानांगौ रंजायोब्लासो देहाया मोजां फैयो रंजायोब्लासो मोसायोब्लासो खनोब्लासो मानसिफोरनि गोसोआ फ्रि जायो गावनि साननायखौ मावनो हायो फरायनायाव खामानि मावनायाव आगोलनो हायो दा बे रोखोम हिसाबै 30 बोसोरनि उनावहाय बे जाथिनि जि जेनेटिक क्वालिटि दङ मोसानायावबो जेना खननायावबो जेना गेलेनायावबो जेना बे क्वालिटिखौ जोङो BTC जानायनि उनावहाय एक्सप'ज खालामफिननो हादों आरो बेनि दारैहाय प्रनिता बायदि बिथरुवा बाक्सानि हिन्जावसाया सारा आसामनिल' नङा सारा भारतनि सासे 1 नाम्बार डेन्सार जानो हादों जोंनि मासुम बायदि उन्दै हिन्जावसाया सारा भारताव 1 नाम्बार जानो हादों जोंनि प्रबेला बायदि जि बोरला गावग्रा जोंनि बे क'क्राझार सायाव थानानै सारा एसियानि सासे वान अफ दि बेस्ट आर्चार जानो हादों आरो बिथांमोनखौ दिनै अलिम्पिकआव गेलेहोनो हानायनि जोङो बेबस्था खालामगासिनो दङ फैलाव बसुमतारी मेनु बसुमतारी बिथांमोन बायदि बक्सारमोनहा आरो माखासे सेनियर बिथांमोननिबो सेनियर आं नामखौ लानो हायाखै नाम लानो हायैनि गोसोआव फैजोबैनि दुखु मोनलायनो नाङा बिथांमोनहा दिनैहाय सारा भारतावल' नङा सारा वर्ल्डआवनो 1 नाम्बार बक्सार जानानै जोंनि बर' हारिल' नङा सारा BTCनि आसामनि मोनसे मान मर्यादा बिथांमोनहा लाबोनो हादों बेफोर सम्भब जादों BTC दानायनि थाखाय आरो बे BTC दानानै नारानाथार जोंनि BPF दल हाग्रामा महिलारिनि दैदेननायाव जोङो सान्थ्रिफोर बायदि दिनै रात्रि खामानि मावनायनि बे बेबस्थानि जानायनि उनावसो बेफोर सम्भब जादों नङाब्ला जोंनि बे गेलेग्राफ्रा बे मेथाइ खनग्राफ्रा बे मोसाग्राफ्रा रावबो बे मोसानायनि स्टेजाव थांफेरनो हायामोन गेलेनायनि फोथाराव थांनो हायामोन बे साइ कमप्लेक्सनियाबो बे फैनो हायामोन दा बेफोरखौ दिनैहाय जोंनि माखासे बिदा फंबायफ्रा BTC जानानै जेबो जायाखै गासिबो थाखा जाजोब्बाय लोंजोब्बाय बेफोरबायदि खोथा बुंदों बेफोरो असत्य आरो बिथांमोननि जि पजिटिभिटि गैयै सिन्था खालामनाय जेब्लाबो नेगेटिभ डेस्ट्राक्टिभ सिन्था खालामनायनि थाखाय BTCआव जि आगानसे आरो जौगानायनि दावखोबावनांगौमोन बे आगानसे जौगानाया फावसयनानै थांगासिनो दङ IAY बा दिनै PMAY जि न' लुनाय बेनि खोथाखौ गोबां माने ससियेल मिडियायाव देखायनानै थाखा जादों लुफुङाखै बायदिसिना होननानै जोंनि समाजाव कनफिउजन लाबोदों गावजों गाव नांलाय खमलाय लाबोदों आं बिथांमोननो मोनसे इनफरमेसन होनो लुबैदों थाखा जानायखौ बाद हो मावफुङिनि खोथाखौ बाद हो अबा जुदि न'आ कमप्लिट जायाखैब्ला मानो कमप्लिट जायाखै नोंथांमोना थांनानै सोंहै आरो इन्डिपेन्डेन्ट सोरबा सेंग्रा सिख्लाफ्राबो थांनानै सोंहै रिसार्च खालाम बे न' लुफुङिनि दाया BPFनि दाय ना चेयारमेननि दाय ना बे बेनिफिसियारि न' बिगुमानि दाय नुनायाव 99% 100आव आं 100 बुङा खिन्थु 99% लुफुङै न'नि दाया जाहैबाय बे न' बिगुमानि दाय बिथांमोनहा फैसाखौ गावसिनि एकाउन्टआव हाबनायनि उनावहाय बख'नानै सोरबाया लोमजानाय साजानायाव थाखाखौ बाहायब्रेदों नङाबा लोङै जायै थाखाखौ बाहायब्रेदों आरो न' लुनायाव बाहायनो हायाखै बे खारनावहाय न'फ्रा इनकमप्लिट जानानै थादों बेनि थाखाय दिनैहाय BTC सरकारखौ बेबायदि सैमा अमा होननानै रायनांगौनि खुनु प्रयजन गैया जोङो बयबो न' मोन्थों गोरिब मानसिफ्रा न' मोन्थों होननानै जेसेबां हायो बेबस्था खालामदों थांनाय बारावहाय इक'नमिक सेन्सास जानायनि उनावहाय जि PMAY नि लिस्ट ओंखारबाय बे न'फोरखौ जोङो दा मावफुंगासिनो दङ बेनि बादैबो जि गोरिब मानसिफोरनि नामाहाय बे लिस्टआव गैयामोन बेनि थाखाय जोङो आसाम सरकार भारत सरकारजों रायज्लायनानै गोदान मोनसे लिस्ट खालामनायनि बिथांमोनाव जोङो पारमिसन लादों आरो बिथांमोनखौ खावलायदों जोंनि जायगायाव गोबांथार हाजार गोरिब मानसिफ्रा न'नि लिस्टआव फैयाखै बेखायनो गोदान जोंनो सेंसन खालामनांगौ
भारत सरकारा एग्रि जानायनि उनाव जोङो गोदानै मोनसे जिअ'टेक खालामहोदों आरो बे जिअ'टेक खालामनायनि उनाव दाख्लै इलेक्सननि आगोल मा बुंबाहाय इलेक्सन नटिफिकेसन होयोब्ला अपोजिशन पार्टिफ्रा जे जिअ'टेक खालामफैदोंमोन 100 थाखा लांदों 150 थाखा लांदों खिन्थु दिनै न'खौ लाबोनो हायाखिसै न' जायाखिसै थाखा जाजोब्बाय बिदि खोथा बुंदोंमोन भाग्य भाल माने सत्यआ जेब्लाबो सत्य बेखौ रावबो दोनखोमानो हाया दिनै इसोरा ओरैबायदि खालामहरलायबाय जे लकडाउन जाबाहाय कर'नानि थाखाय इलेक्सना फावसैबाय इलेक्सन फावसैनायनि गेजेरावनो दिनै मा जालायबाय जि जोङो जिअ'टेक खालामदोंमोन मोनसे BCDCनि सिङावनो 400टा 500टा 600टा न' जि जिअ'टेक खालामदोंमोन बे गासैबो सेंसन जानानै फैजोब्बाय आं सानो 40टा 20,000निबो 25,000निबो बारा BTC ओनसोलाव बै समावहाय BPF दलाहा जिअ'टेक खालामनाय बे गासिबो मानसिफोरनि नामाव दिनै PMAY न' सेंसन जानानै फैजोब्बाय जाय मानसिफ्रा 100 थाखा लांदों थाखा जानानै न'खौ बानायाखिसै होननानै बुंदों UPPLनि मानसिफ्रा एबसुनि मानसिफ्रा बे बिथांमोनखौ इसोरा ओरैबायदि मानसिक खस्थ' हरबाय दिनै साजा हरबाय जे गावसोरनि मेगनजोंनो दिनैहाय नुनानै मा बुंहैफिनगोन बेखौ इसोरासो मिथिसिगौ गावसोरसो मिथिसिगौ जाय मानसिफोरखौ थाखा जादों नोंसोरनो न'खौ ओरै गैया होननानै बुंदों बे न'आ दिनै फैबाय आरो जाय मानसिफ्रा आंनिफ्राय 100 थाखा जानानै न' होआखै होननाय बे मानसिफ्रा बे न' लुनानै बे न'आव बोरै उन्दुगोन बे मोनसे माने व्यक्तिगत भाबै मानसिक खस्थ' बिसोरो जेब्लाबो मोनलांबाय थासिगोन खिन्थु जों BPF दल हिसाबै रावखौबो माइगाब रावखौबो जुजाय जों खालामनो सानाखै जि मानसिफोरनि नामावहाय न'आ फैदों बिसोरनो मोजाङैनो जों बे न'खौ लुफुंनायनि बेबस्था खालामगोन सिरांदुवार बियाब 14 नं सिरांदुवार बियाबाव नोंथाङा रायजो राजानो मा जबान होनानै भट बिगोन आं दहायनो बुंदों सारा BTC आव जि खोथाखौ बुंदों आं चिरां दुवार्स ओनसोलावबो बेखौनो बुंदों जे जोंनो शान्ति नांगौ चिरां दुवार्सआ जाहैबाय BTCनि सा ओनसोलाव भुटान बर्डार हाग्रा ओनसोल बे ओनसोलावनो आन्दलननि प्रभाबा बारामोन NDBआनो जा दुलाराय बर' फरायसा आफादानो जा जि समनिफ्राय बर'फ्रा आन्दलन खालामदोंमोन सा ओनसोलावनो प्रभाबा बारा जादों बेवहायनो दानलायनाय सुलायनाय दांगा हांगामा बिभिन्न जाथि गस्थिनि गेजेराव बेजात मोनलायनाय सैलायै बे परिस्थितिफोरखौ जोङो सम्मुखीन जाबोनांदों बेखाय गोलाव सम माने गुबुन हारिनि गेजेरावहाय बिसास गैलायलायै जादों अबिसास खालामलायनायनि उनाव गेजेरावहाय राजनीतिक भाबै समाजनीतिक भाबै जोंनि गेजेराव गावसा गावसि जादों बेफोरखौ ज' खालामनांगौ जयैनो लानानै बिभिन्न जाथि गस्थिनि भाषा बिसोरनि आसा आकांक्षा संस्कृति बेखौ उन्नत खालामनायनि बेबस्था जोङो खालामनांगौ बे खोथाखौनो आं बुंबोदों दिनै सान्थालि नेपालि आरो राभा आरो गार' बे मोनब्रै जाथिया गावसिनि भाषाखौ स्कुलाव मोनसे साबजेक्ट हिसाबै फरायनो लुबैदों मानोना यां जेनेरेसन फिसाफ्रा गुबुन हारिनि राव रायलायनानै गावनि रावखौसो बावलांनायनि मोनसे परिस्थिति फैदों बेखाय आङो BTC सरकाराव एडुकेसन डिपार्टमेन्टनिफ्राय बे मोनब्रै जाथिनि भाषानि रक्षणाबेक्षणनि थाखायहाय दिनैहाय साबजेक्ट हिसाबै फरायनायनि मोनसे राङारि अनसुंथाइ होनानै बेखौ कन्टिनिउ खालामहोगासिनो दङ बिदिनो मोनफ्रोमबो जाथि गस्थिनि जि हारिमु संस्कृति उन्नयननि थाखायहाय BTC आव हारिमु बिफाननिफ्राय आरो बयबो MCLA फोरनि जे MCLA फान्ड दङ बे MCLA फान्डनिफ्राय मोनफ्रोमबो जाथि गस्थिनि कालचार उन्नयननि थाखाय एसे एनै ग्रेन्ट होनानै बिसोरनि मोसानाय खननाय दामनाय देनाय क्लाब बायदिसिना उन्नयन खालामनायनि जोङो बेबस्थाखौ खालामदों दिनै चिरां दुवार्स हिसाबै आंनि कनसार्नआ बेनोल' जोंनि जायगाया जाथि गस्ति लानानै जेरैबायदि गावसा गावसिमोन बेखौ BPF दलाव बिभिन्न जाथि गस्तिनिफ्राय खौसे जानानै बयखौबो ज' लानानै खामानि मावनायनि दिनै गोदान मोनसे परिस्थिति फैदों आरो बयबो रावखौबो गियान लना नेपालि आदिबासि राजबंशी मुस्लिम हिन्दु ख्रिस्टियान बिहारि बङालि सूत्रधर जेसेबां दङ जोङो खौसे ज' ओंखारनानै जोङो खामानि मावदों राजनीतिक भाबै जेब्ला राजनीतिक भाबै एकत्रित जायो अब्ला समाजनीतिक भाबैबो जोङो एकत्रित जानो हागोन आरो बयखौबो जोङो बिदा फंबाय हिसाबै जों लांनो हागोन आरो गमामायै नैबे इलेक्शननि आगोल जोंनि पार्टिनि मानसिफ्रा जेरैबायदि खना खनला जेराव दालां गैयामोन बाहाय दालां बानायदों जेराव दैखर गैयामोन दैखर बानायदों साफ्रोमबो मानसिफोरनि नामाव जि PMAY फैदों एकदम अनेस्टलि सिनसियारलि खामानिफोरखौ मावनानै होदों आइ दै बायदियाव दिनै दालां बानायनायनि सिमां नुनो हायामोन जोंनि सिमाङा मा गावनि न' सेरनि हाखरनि सिन्था खालामो
दिनै आइ दैयाव दालां होनो हायैनि थाखाय निसिमाया मोनसे दिपमोन बेवहाय सोरबा गथ' जानांगौब्लाबो दै बारसोमनानै लाबोनो हाया सोरबा थैनोसैब्लाबो दै बारसोमनानै लाबोनो हाया बेबायदि अबस्थामोन जोङो हाग्रामा दालांखौ बानायदों हाग्रामा दालां बानायोब्ला अपोजिशन जायफ्रा दिनै नेता जानानै दं अपोजिशननि बिसोरो बेयो मिसासो इलेक्सननि थाखायसो बेखौ खुन्थिया गायफ्लादों होननानै बुंदोंमोन बिथांमोनहाबो बेजोंनो दिनै स्करपिअ बलेर' सालायगासिनो दङ दिनै बेनि बादैबो जोङो थुक्राझार आइपवालिजों निसिमाखौ फोनांजाबनो मोनसे ब्रिज बानायगासिनो दङ जेब्ला गायसनहैदोंमोन बेखौबो फैगौ एमपि इलेक्सननि थाखायसो बेखौ गायसनफैदों होननानै बुंदोंमोन ओरैबायदि मिसलिया दिनै रायजो राजाफोरनि सिगाङाव मा गन्थं लानानै मा मोखां लानानै नुजाहैयो बियो जोंथ' लाजिनो ओंखारो दिनै बे खामानिया फुल सुइं दिनै 50% खामानिया आगोलबाय थेवब्लाबो बेखौ जुदि सोरबाया मिसा होननानै बुङो बेनिफ्राय मिथ्या मानसिफोर आरो इसोरा सृष्टि खालामनो हानाय नङा बिटिआर सुक्ति जानायनि उनाव रायजो राजाफोरा इउपिपिएलखौ माने भट होगोन ओरै होननानैहाय गोबांथार बानबुंथि फैबाय थादों आरो नोंथांजोंनो कन्टेस्ट खालामनो सिगांदों एनडिएफबिनि सावरायग्रा ग्रुपनि जेनेरेल सेक्रेटारि बि फेरेंगा दा नोंथाङा बेखौ बेसेबां चेलेन्जेस लानो नागिरदों बयबो बर' समाजा एनडिएफबिखौ खावलायदों जोंबो बिपिएफ दल हिसाबै बिटिसि सरकार हिसाबै जोंबो खावलायदोंमोन जे एनडिएफबि भाइ नोंथांमोन आन्दलनखौ बे रोखोम कन्टिनिउ खालामलांबाय थानो हाया जोंनि इक'नमि एडुकेशननि बेकबना नस्थ' जागोन समाज दानायनि बेकबना नस्थ' जागोन बेखायनो सरकारजों रायज्लायनानै बिटिसिनिफ्राय देरसिन रायजो मोनोब्ला रायजो इउनियन टेरिटरि मोनोब्ला इउनियन टेरिटरि आरो इउनियन टेरिटरिबो मोनाब्ला रायजोबो मोनाब्ला जि एक्जिस्टिं जों दानाय बिटिसि दं बे बिटिसिखौ पलिटिकेलि मर एम्पावार खालामनानै नोंथांमोनहा सालायफैदो जों बे खोथाखौ एनडिएफबि भाइफोरखौ गले गले बुंबोबाय थादों बिथांमोनहाबो बुजिदों बुजिनानै सरकारजों रायज्लायदों गबिन्द ग्रुपआ रायज्लायदों बेनि उनावहाय रन्जन दैमारिया रायज्लायदों संबिजित ग्रुपनिफ्राय सावरायग्राखौनो बुं बा बिदायखौनो बुं बाथाखौनो बुं बिथांमोननिफ्रायबो मेसेजआ फैदोंमोन बै समावहाय जे जोंबो सावरायनोसै जोंबो ओंखारबोनोसै दा बे कन्टिनिउ जादों रन्जन दैमारिखौ जों नुदों 7 बोसोर रायज्लायदों बिथाङा गबिन्दखौ नुदों 15 बोसोर रायज्लायदों बिथाङा दा 15 बोसोर मानो रायज्लायनानै समाधान बा एग्रिमेन्टआ मानो जायाखैमोन रन्जन दैमारिया मानो 7 बोसोर रायज्लायनानैबो सुक्ति खालामाखैमोन जों बुजिनो हायो जों बेखौ नुदों जे बिथांमोनहा जि सुक्ति जायो वान्स फर अल मोजां मोनसे सुक्ति जाथों बर'फोरनि साननाय हनाय बेबो मोगथाङाव फैथों लुबैनाय गांनाय उखैनाय बेबो समाधान जाथों बेखौ बिथांमोनहा खालामनो थाखाय नांगौबा टाइमा एसे लाबावथों बे उद्देश्ययै बिथांमोनहा रायज्लायबाय थादों जेब्ला सरकाराबो आगोलबाय एनडिएफबिनि रायज्लायनायाबो आगोलथारबाय बे समावहाय दुलाराय बर' फरायसा आफाद प्रमद बर'नि दैदेननायाव बिथांमोनहा नुबाय जे आगोलाव बिएलटिजों सरकारजों सुक्ति खालामनायाव बिसोरो सिगनेचार होआखिसै बे सुक्तियाव साइन खालामाखिसै बे हिसाबै बिटिसि सालायनायाव बाहागो लाफानो मोनाखिसै राजनितिकबाबो गावस्रानानै बिपिएफखौ सिनस्रि बुफायथारनो 15 बोसोर जुजि लाजि नांजासेबो बिथांमोनहा देरहानो हायाखिसै डिप्रेसन फैबाय फ्रास्ट्रेसन फैबाय बिथांमोनहा रानथाब फोनथाब थाथारनानैब्लाबो जों बिपिएफआव आथिं हमा होननानै थाथाबथारबाय बिसोर नुबाय जे एनडिएफबिजों जि सुक्ति जानो थांगासिनो दं बेवहायबो जों बिदि जालांसै बेखायनो सरकारखौ ओरैबायदि खालामबाय सरकारनि माखासे मेसिनारि सोरबा आरएसएसआनो जाथों सोरबा नेताफ्रानो जाथों बिथांमोननि आथिं हमनानै बिसोरो बुंबाय जे बे सुक्तियाव जोंखौबो बाहागो लाफानांगौ गभर्नमेन्टआ मोजां मोनबाय दुलाराय बर' फरायसा आफादा जुदि फैयो अब्लाथ' साबसिन एनडिएफबि दुलाराय बर' फरायसा आफाद गासैखौबो जयैनो एकर्ड जुदि खालामनो हायो सुक्ति जुदि खालामनो हायो अब्ला बर' समाजाखौ खेबसेनो फोजोबनो हायो बेयावनो सुबिदा लाबाय मालाय सरकारा जे प्रमद बर'खौ थाखायै फैसायै जुदि बोनथुमनानै दोननो हायो बेखौ जुदि फानजारियाव लाबोनो हायो अब्ला एनडिएफबिया गिदिर बुस्थु बिनायखौबो जोङो होनाङाबालानो जोङो सुक्ति खालामनो हागोन बर'फ्रा जेरैबायदि बड'लेण्ड बिदों बेखौबो जोङो होनांनाय नंला खालि प्रमद बर'खौ मोजाङै थाखायै फैसायै बेंना दोननांगौ आरो बेनो मोनसे आसास होनांगौ जे नोङो बिटिसिनि नेता जागोन दा बेखौनो खालामनाय जादों ओंखायनो बारस'हैनानै बिसोरो मोनसे पलिसि खालामबाय
एनडिएफबिआ मोनसे अस्त्रधारि संगठनसो बिसोरजों रायजो राजानि सापर्ट गैया माने मास सापर्ट गैया किन्तु एबसुआ जाहैबाय रायजो राजानि संगठन बेखायनो मास सापर्टआ एबसुजोंसो दङ एबसुजोंसो सुक्ति खालामोब्ला पार्मानेन्ट जागोन एनडिएफबिजोंबा पार्मानेन्ट जाया बे टेम्परारि जागोन बे रोखोम मोनसे इमप्रेसन देखायनानै एबसुखौसो प्रायरिटि खालामनानै सुक्ति खालामनाय जाबाय दा बिथांमोनहा बै समाव जुबाय बिटिसि इलेक्सन फैगासिनो दङ बिटिसि इलेक्शननि सानसे आगोलब्लाबो सुक्तिखौ खालामनांगौ प्रमद बर'आ बुंना होबाय एनडिएफबिनि संबिजितनि ग्रुपनि जाहा सावरायग्रा बिथांमोनहा फैबाय बिदाय बाथामोनहा फैबाय फैना मा बुजिनो आङो बिएलटिनि जानानै चन्दन आङो बेनिफ्राय माखासे हाग्रामा महिलारिनि दैदेननायाव 4 बोसोर गभर्नमेन्टजों सावरायदों 4 बोसोर गभर्नमेन्टजों सावरायनायाव बबे एजेन्टआ मा खामानि मावो सिङाव मा रोखोम प्राइम मिनिस्टारनिसिम खबरा सौहैयो हम मिनिस्टारनिसिम बोरैहाय इनफ्लुयेन्स खालामनांगौ बेफोरखौ जोंनो पात्ता मोनबोआखै बिथांमोना फैब्रबनानै एक सप्तायाव मा पात्ता मोनो बबे अफिसा मा खामानि मावो बेखौनो पात्ता मोननाय नङा हम मिनिस्ट्रिया मा मावो प्राइम मिनिस्टार अफिसा मा मावो बबे मिनिस्ट्रिया मा मावो आइबिआ मा सिबिआइआ मा र'आ मा इन्टेलिजेन्सआ मा बेखौ बिनि खोथाखौ मा बुजिनो दा बेबायदियाव एनडिएफबिफोरखौ टटेलि मिसलिड खालामनानै बिराद मोजां सुक्ति जाबाय होननानै बिथांमोनहा लानानै बे सुक्तिखौ खालामबाय किन्तु गासिबो डिजाइनखौ प्रमद बर'आ खालामदों एकर्ड जाखांनानै बुंबाय जे एनडिएफबि जोंहा सावरायग्रा बिथांमोनहा एबसुनि सायाव जेरैबायदि बिसास दङ बिथांमोनहा सुक्तिनि लेखाखौ नुवाखै थेवब्लाबो बिथांमोनहा मेगन मोसेबनानै बे सुक्तियाव साइन खालामबाय होननानै बुङाखै होमबा जाहा उरखावदाया दिनै फैयै फैयै बिथांमोनहा मानो सुक्ति खालामनांखो बे खोथाखौ एक्सप'ज खालामबाय बै समाव हथारै एक्सप'ज खालामोब्ला मा जागोन जाया बे आलादा खोथामोन किन्तु फैयै फैयै बिथांमोनहा सह्य हायाखिसै प्रमद बर'आ जेरै थगायबाय बेफोरखौ नुजोबनानै गासिबो बिनि एगेन्स्टै गसंथानो दिनै एनडिएफबि बिदा फंबायफ्रा दिनै आगोलदों दा जोङो सावरायबाय थादों बर' हारिनि अलखद आरो राजखान्थिनि बिथा लानानै आथिखालाव बर'लेण्डनि जिथुनाखि थासारि बेनि सायाव सावरायदों आरो 14 नं चिरां दुवार बे बियाबाव डेपुटि चिफ खाम्बा बरग'यारि बिथाङा बिजाथि बसुमतारी बिपिएफनिफ्राय दा जोङो जोबथारनाय फारसे जों फैनि जे बिटिआर जिथुनाखि एकर्ड जाबाय दा गोबां साया बुंदों बिटिआर एकर्डआ जोंनि बर' हारिनि थामोनथाखौ फोजोबनो लागै थांगासिनो दङ आरो बेराफारसे दुलाराय बर' फरायसा आफाद एबा अपोजिसन पार्टिया गोबांथार गोरों गोरा एबा फोरोंगिरिफोर थुनलाइगिरिफोर लिरगिरिफोरनि सेराव थांनानै बिबुंथि लाखिहोदों जे बिटिआरआ जोबोद मोजां नोंथांनि बुंनांगौआ बिटिआर सुक्ति जानायनि उनावहाय बावहाय जिहेतु एनडिएफबिबो साइन होदों एबसुबो साइन होदों मोजां जाबाय मोजां जाथोंसै बेनि थाखाय रावबो बर' नेताफ्रा मिडियायाव बिनि एगेन्स्टै बा बिनि प्रयै खोथा बुंनो आगोलाखैमोन आंनो प्रथम मानसि टिभि मिडियायाव बिटिआरनि सम्पर्के खोथा बुंनाया बेहाय आं बुंदों आं एनडिएफबिनि खोथाखौ बुङाखै जोङो जोबोद खुसि जे एनडिएफबि बिदा फंबायफ्रा अस्त्र नागारनानै मोनसे सान्ति प्रक्रियायाव बे सुक्तिनि दारै फैदों बेवहाय एबसुआ थांनो नाङामोन एबसुआ बाहागो लाफानो नाङामोन बे खोथाखौ बयबो मिन्थिलायगौ आरो बे आलादा इस्यु जाहैबाय दा सुक्ति हिसाबै आं बेखौनो बुंदों दुलाराय बर' फरायसा आफादनि आं आफादगिरिमोनब्ला आं थैलाय उजिलाय बे सुक्तिखौ खालायामोन होननानै आं बै सानावनो सुक्ति जानायनि साननै सानथामनि उनावनो आं बे खोथाखौ बुंदों आरो बेखौबो बुंदों जे बे सुक्तिया रिभिजिटिं बिटिसि बे सुक्तिया गोदान मोनसे बिराद गिदिर पलिटिकेल एरेन्जमेन्ट बिटिसिआव लाबोआखै बा बिटिआरआव लाबोआखै बे सुक्तिया जाहैबाय बिटिसिआव जि क्षमता होदों बे क्षमताखौ खमायनायनि सुक्ति माब्रै खमायनायनि सुक्ति आं दा बयबो रायजो राजानो आं बुंनो लुबैदों एक नम्बर जे अना बर' राजनैतिक दल बानायनानै
BTC आव जि अना बर' मानसिफोरनि गामि दं बेखौ दानख'नांगौ होननानै दाबि खालामबोदों आन्दोलन खालामबोदों BTC आव होनाय खमथाखौ उथायफिननांगौ होननानै बहुत बोसोर आन्दोलन खालामबोदों BTC खौ स्क्रेप खालामनांगौ सिफायफिननांगौ होननानै आन्दोलन खालामबोदों दा नैबे सुक्तियाव जों नुनो मोनदों एक नाम्बारावनो प्रिम्बल प्रिन्सिपल अबजेक्टिव्स बेखौ लिरनायनि उनावहाय मा मावगोन मावा बेनि एक नाम्बाराव लिरनाय दङ जे फर एक्सक्लुसन एन्ड इनक्लुसन अफ एरिया अर भिलेजेस बेखौ बुंदों बेवहाय लिरदों जे गामि दानख'नो हायो गामि सोसननो हायो दा गामिखौ सोसननांगौब्ला बबेथिं सोसनगोन जोंनि प्रिन्सिपला जाहैबाय 50% एन्ड मोर ट्राइबेल पपुलेटेड एरियाखौ BTC आव लाबोगोन आरो 50% नङाब्ला हिस्टोरिक माबा मोनसे ग्राउन्ड दङब्ला रिजन दङब्ला बेखौबो BTC आव लाबोगोन आरो मोनसेया जाहैबाय कन्टिगिउटि मेन्टेनेन्सनि थाखाय BTC आव सोदेरगोन बेनोमोन बे हिसाबै दिनै BTC नि गामि जादों दा बेखौ BTR आव जुदि बाहाय कमिसन दागोन होनना बुंदों कमिसन जुदि दायो कमिसननि कमिसनारा सोर जागोन मेम्बारफ्रा सोर जागोन बेखौ BTC खौ मोजां मोनै मानसिफ्रा बेनि चेयारमेन मेम्बार जागोन बिथांमोनहा सानजाहा जे NDB एबसुआथ' बुंखायाखै NDBफ्रा लुबैदों जे घपुरसिम जानांगौ मा होनो सिमन सापरिसिम जानांगौ बर्डारा बे खोथाखौ बुंदों दा बेखौ जेब्लानो बुङो अब्ला सानजानि सनितपुर डिस्ट्रिक्टनि जाहा हारसा दैदेनगिरिफ्रा मा बुंगोन पद्म हाजरिकाया बै समावनो बुंखादों 1 इन्सि सनितपुरनि BTR आव जुदि सोयो आसामाव अरजेनगोन टायार सावजेनदों नेशनेल हाइवे हमथाजेनदों BTR सुक्तिनि उनावहाय सोरबाया बिथांमोनखौ बुंदों सिन्था दाख्लाय बिनि दारैहाय 1 इन्सिबो हाबा बे सुक्तिया BTC नि सक्तिखौसो खमायगोन बेनि थाखाय दिनै आन्दोलनबो नुवाखै आन्दोलन जादों नामा जेबो आन्दोलन जायाखै बेनि ओंथिया बेनो जे BTR आव 1 इन्सिबो गामि सोदेरा किन्तु बे कमिसनखौ दानाय लोगो लोगोनो मा बुंगोन कमिसना जे एथ' हाजार गामिनि मानसिफ्रा अना बर' बाहाय ट्राइबेल पपुलेसन गैया बे गामिखौ BTC निफ्राय दानख'जोबनांगौ होननानै बियो रेकमेन्ड खालामनांगोन रेकमेन्ड खालामनाय लोगो लोगो आसामा बेखौ दानख'नो नागिरगोन आरो बे दानख'नो नागिरनायाव बर'फ्रा आन्दोलन बै समावसो आन्दोलन खालामनांगौब्ला बे मुर्खनि बादि जेबो नंला खारन बे गामिखौ दानख'नो नागिरदोंमोन अब्ला जोङो बुंदों बेयो 6 शेड्युलसो बे जि गामि सोदों बेखौ आसाम गभर्नमेन्टआ मोनसे एक्सपार्ट कमिटि दाना होदों बेवहाय चेयारमेन होदों जोंनि AGP नि समावहाय पाटवारी दा BJP नि मन्त्रि चन्द्रमोहन पाटवारिया चेयारमेनमोन कंग्रेसनि दिनावहाय जोंहा बर्मन बरपेटानि भूमिधर बर्मन बिथाङा चेयारमेनमोन बिथांमोननि अनुमोदन आरो बेखौ केबिनेट डिसिसन लानानैसो सोबफुंनाय जादों बेखौ राजनैतिक भाबै केबिनेट डिसिसन लानानै सोनाय नालाय बेखौ सोरबा कर्टआबो दानख'नो हाया बिथांमोना कर्टआव थांदोंमोन कर्टआ बेफोर गासिबखौबो सारि जारि खालामनानै बेयो पलिटिकेल डिसिसन आं बेखौ हाया होननानै चिफ सेक्रेटारिनो लिरना हरफिनदों दा बे हिसाबै गामिखौ दानख'नो हायाखै बेखायनो रिभिजिटिं BTC बे गामि दानख'नो थाखाय दिनै BTR एकर्ड खालामदों बे BTR एकर्डनि दारैनो बे गामिफोरखौ दानख'नायनि षड़यन्त्र दिनै खालामदों बेनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरि बिथांमोनहा साग्रिद जानाया मोजां जोङो BLT नि सोद्रोमाहा बुंदों जों दानाय BTC नि 1 इन्सि दुलाराय बर' फरायसा आफादा BTR सुक्ति खालामनानै जुदि दानख'होयो बेनि रेसपन्सिबिलिटिया प्रमद बर' आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरिफोरनाव थागोन आरो बेखौ बर'फोरनि इतिहासआ नायबाय थागोन बेनि सायाव मा साजा मोनगोन बियो समासो बुरुन्जियासो बुंगोन दिनै बे एकर्डआव लिरनाय दं जे चिफखौ BTC नि चिफ बेखौ चिफ होननाय नंला चिफ एक्जिकिउटिभ मेम्बार होननानै बुंसिगोन नोंथांमोना नाय बे एकर्डआव लिरनाय दङ जे BTR नि हेड अफ दि एक्जिकिउटिभ मेम्बारखौ चिफ एक्जिकिउटिभ मेम्बार होननाय जागोन जोंना BTC आव लिरनाय दङ दा हेड अफ BTC विल बी कल्ड एज चिफ अफ BTC चिफ जोंना मिनिङा जाहैबाय
बियो बे 14 जन एग्जिकिउटिव मेम्बारफोरनि हेड नङा बे 14 जन एग्जिकिउटिव मेम्बारनि हेड नङा समग्र बिटिसि आव थानाय 3.2 मिलियन माने 32 लाख जनसाधारननिसो जनसंख्या दङ जे बे जनसाधारननिसो चिफ बेखायनो बिनि डिगनिटिखौ स्टेटासखौ चिफ नाम दोननानै केबिनेट मन्त्रि स्टेट गभर्नमेन्टनि केबिनेट मन्त्रिनि स्टेटास होनाय जादों बिनि गाहायाव जि हायरार्कि मथे सेकेन्ड थायो बेखौ डेपुटि चिफ होननाय जादों आंनि स्टेटासा डेपुटि चिफमोन आङो बे 14 जन इएमफोरनि डेपुटि चिफ नङा आङो डेपुटि चिफमोन जे 32 लाख पपुलेसननिसो आं डेपुटि चिफमोन आंनि स्टेटासा जाहैबाय केबिनेट मन्त्रिनि स्टेटास दिनै बिटिआरनि चिफ एग्जिकिउटिभ मेम्बारा सोरखौ बुङो राभा हासंनि चिफ एग्जिकिउटिभ मेम्बार लालुं काउन्सिल जायफ्रा एक्जिस्टेन्सआनो गैया 6 शेड्युलबो नङा स्टेट आइननि सिङाव ओरैनो राभाफोरखौ लालुंफोरखौ खुसि खालामनो थाखाय बे काउन्सिल बानायलाबायदों बेसिनि हेडखौ चिफ एग्जिकिउटिभ मेम्बार होनना बुङो मिसिं काउन्सिलनि चिफ एग्जिकिउटिभ मेम्बार होनना बुङो दा बे स्टेटासाव लांफिनबाय जोंनि बिटिसिनि चिफनि स्टेटासखौ बिटिआर खालामोब्ला बिसिनि स्टेटासा बै राभा हासंनिजों समान थांबाय सोरबा लालुं काउन्सिलजों थांबाय मिसिं काउन्सिलजों थांबाय दा बियो गोजौआव थांनाय जादों ना गाहायाव थांनाय जादों बेखौ रायजो राजाफ्रा बुजि बेनिफ्राय जोंनि अफिसार बेखौ बुंनाय जायोमोन बयनिफ्राय देरसिन अफिसारखौ प्रिन्सिपाल सेक्रेटारि आसामाव मा बुङो चिफ सेक्रेटारि जोंनाव मा बुङो प्रिन्सिपाल सेक्रेटारि बे प्रिन्सिपाल सेक्रेटारिनि सिङाव गोबांथार सेक्रेटारिफोर दङ मिथिबाय दा बेनो हेड दा बेखौ प्रिन्सिपाल सेक्रेटारि होनला बिटिआरआव मा बुंगोन चिफ एग्जिकिउटिभ अफिसार सिअ दाना सिअआ सोर आरो मा स्टेटासनि सिअआ जाहैबाय जिल्ला परिषदआव नोंसोरो बङाइगावआव नुगोन सिअ होननाय अफिसार सासे दङ धुबुरीयाव थां सिअ होननाय सासे अफिसार दं राभा हासंनिखौ सिअ होनना बुङो बे मिसिं काउन्सिलनिखौ सिअ होननानै बुङो टिवा काउन्सिलनिखौ सिअ होननानै बुङो दा जोंना 6 शेड्युल कनस्टिटिउसनाल बिसोरना जेबो नर्म्स माबायानो गैया दा बे सिअ होननाया प्रिन्सिपाल सेक्रेटारिनिफ्राय सिअ होननाया बे गोजौआव थांनाय जाखो ना गाहायाव थांनाय जाखो बिराद गाहायाव थांबाय बे सिअफोरनि दानि सिअफोरनि माबाया जाहैबाय स्टेटास जाहैबाय एडिशनेल डिसि रेंकनि बिसोरसो सिअ जायो जोंनिया जाहैबाय आसामनि कमिशनार एन्ड प्रिन्सिपाल सेक्रेटारि आसामाव मोनसे मन्त्रालयआव कमिशनार आरो प्रिन्सिपाल सेक्रेटारि जानायासो जोंनि बिटिसिआव प्रिन्सिपाल सेक्रेटारि जाफैयोमोन दा बबेनिफ्राय बबाव लांखो सासे एडिशनेल डिसि रेंकनि मानसिया बाहाय सिअ जाफैयोब्ला गाबोन हम मिनिस्ट्रियाव थांनानै प्राइम मिनिस्टार अफिसाव थांनानै नोंनि बिटिसि जौगानायनि मा खोथा बुंहैनो हानो आसामाव थांनानै बे कमिशनारफोरनि खाथियाव बे प्रिन्सिपाल सेक्रेटारिफोरनि खाथियाव बे चिफ सेक्रेटारिनि खाथियाव थांनानै बिटिसिनि जौगानायनि मा खोथा बुंहैनो हानोब्ला बे रोखोम खालामनानै बुंदों आरो गोबांथार बेनि एग्जाम्पल दङ दिनैहाय जौगानायनि बेलायाव जोंना जाहैबाय फिसा डकुमेन्ट बिटिसिआ आरो बाहाय रोखा लिरनाय जादों जे बर' भाषाखौ 8 शेड्युलाव सोनाय जाथोंसै आरो बे हिसाबै माबायाव पार्लियामेन्टआव बिल लाबोदों लकसभायाव बिल लाबोदों राज्य सभायाव बिल लाबोदों पास खालामनानै दिनै बर'फोरनि भाषाया असमियाजों समान पान्जाबीजों समान हिन्दीजों समान बङालिजों समान 8 शेड्युल बेखौ दिनै दुलाराय बर' फरायसानि आफादनि मानसिफ्रा बिटिसिआ जेबो मावाखै बिएलटिआ जेबो खालामाखै बिटिसिनि जेरै जेबो बिनि दारै जेबो जायाखै होनना बुङोब्ला जुगे जुगे बिसोरो गावसोरखौ मुर्ख खालामनानै लानाय जादों बे जाहैबाय बिएलटिनि कन्ट्रिबिउसन बिटिसि दानायनि कन्ट्रिबिउसन बर' रायजो राजा इन्टेलेक्सुयेल्सफोरनि कन्ट्रिबिउसन सेकेन्डलि जि बिटिसि जादों बेखौ रोखायै लिरनाय जादों जे बिटिसि विल बी क्रिएटेड अंडर दि प्रोविजन ऑफ शेड्यूल 6 ऑफ इंडियन कन्स्टिट्यूशन लिरनाय दं दा रायजो राजाफोरा बे बिटिआर सुक्ति खालामग्रा दुलाराय बर' फरायसा आफादनि नेताफोरनाव सों एबसुनि बै समनि प्रेसिडेन्ट प्रमद बर'नाव सों जे बिटिआरखौ भारत संबिजितनि बबे दफानि सिङाव बानायनाय जादों
कन्स्टिटिउसननि संबिजितनि दफानि सिङाव जुदि नङाब्ला बे सुक्तिया जेबो मुल्य गैया जुदि संबिधाननि सिङाव नंलाब्ला भारतनि CRPआनो जाथों बा जिखुनु आयेन आसामनि बबेबा आयेननि बबे क्लजनि सिङाव बबे दफानि सिङाव बानायनाय जादों होननानै सों बिथांमोनहा मा बुङो बे बिटिआर सुक्तिया खुनु आयेननि सिङाव गैया बेखायनो आं बिसास खालामो जे बियो जोंनि बिटिसिखौ रिप्लेस खालामनो हानाय बे केपासिटिबो गैया गाबोन आसाम गभर्नमेन्टआ ओरैनो गावसोर नटिफिकेसन होनानै बिटिसिखौ बिटिआर खालामनाय जाबाय होननो हाया बिटिसिआ जाहैबाय कनस्टिटिउसनेल दिनै कनस्टिटिउसनावनो रोखा रोखा लिरनाय दङ जे बिटिसिआव 40टा समस्ति बानायनाय जागोन थागोन बिनि 30टाया ट्राइबेलफोरनि रिजार्भ मोनबाया हारसाफोरनि नन ट्राइबेलफोरनि रिजार्भ मोनबाया अपेन बेखौ ओरै इलेक्सन खालामनाय जागोन होननानै कनस्टिटिउसनाव रोखा रोखा लिरनाय दङ दा बेखौ उथायनांगौब्ला बै एमपिफोर 500 बिसिबांबा जि जाहा एमपिफोर दङ लकसभायाव आरो रायजो सभा बिसोरो बिल लाबोनानै बेखौ पास खालामफिननांगोन जि साफायखानाय कनस्टिटिउसनाव संबिधानाव बेखौ उइथड्र खालामफिननांगोन बेयो एथ' इजि नङा बेखायनो रायजो राजाफ्रा गाब्रायनो नाङा जे बिटिसिआ एफाबां गोरलैयै बिटिआर नमेनक्लेचर फैया दिनै सोरबा सोरबा बिटिआर लिरलायलायो मिसाथार एकदम मिसाथार बेखौ रावबो बिसास खालामनो नाङा आरो एग्रिमेन्टआ जाबाय बिटिआरनि थाखाय एग्रिमेन्ट जाबाय मोनसे बुंबावनि बे सुक्तियाव मा मा कमिटमेन्ट दङ माने माबा उमुग न' लुगोननो उमुग भवन बानायगोननो उमुगाव अभारब्रिज बानायगोननो जों सोंनो लुबैदों जे मोननांगोन बयबो मोननांगोन बेखौ खाम्फा बरगयारिया ओरै होनदों होननानै गाबोन सोरबा नेपालिनाव थांनानै एरहैनो हागौ खिन्थु NDFBफ्रा एसेबां अस्त्र लानानै खौथि खौथि थाखा खरसा खालामनानै एथ' बोसोर 35 बोसोर आन्दलन खालामनानै मानसि थैनानै बे साफागुरियाव फ्लाइअभार खालामनांगौ होनदोंमोन नामा उमुक जायगायाव उमुक जाथिनि भवन जानांगौ होननानै बुंदोंमोन नामा बेथ' नङामोन बड'लेण्ड जानांगौ होननासो बुंदोंमोन बेनि थाखाय मानसि मानो थैनांगौ जि हाइवे बानायदों बेवहाय नक्सायाव लिरब्लानो बेसेबां खौथि नांगौ भारत सरकारा बेखौ जेबो खालायामोन हरगौमोन फ्लाइअभारा जोंथ' बानायाखै मा जोङो काजलगावआवबो बानायदों जों हा जोंनि मा होनना बुङो बेखौ बै सेरफांगुरियावबो बानायदों जोङो बे साफागुरियाव फ्लाइअभार जानांगौ होननायनि बर'फ्रा एथ' अखायै बांखायै आन्दलन खालामदोंमोन नामा मोनब्रै फेज दं बेवहाय मोनब्रै आलादा आलादा एनेक्सारा दिनै थाङो दस्रा बियो गाबोन थाङो दस्रा बियो बेखाय गभर्नमेन्टआ हयथ' उफाय गैयै जादों गांब्रै गोदान गोदान उमुक बानायगोन थुमुक बानायगोन होननानै लिरना होनांगोन आरो बियो मिसा बेखौ बानाया सरकारा 1500 खौथि मोनगोननो 1500 खौथियाव आं जुदि लोगोआव लाफानायबा फरायनानै देखायगौमोन बाहाय मा लिरदों सरासनस्रायै लिरनाया ओरैहाय आसाम सरकारा माने बोसोरसेयाव 250 खौथि होनायनि बिटिआरआव डेभेलप खालामनायनि मोनसे बेबस्था लानो हागौ होननानै लिरदों आसाम गभर्नमेन्ट मे होदों मे वार्डआ जिखुनु आयेन बेबस्था गोनां नोङो हानि दलिलानो लिर मोसौ बायनाय फाननायनि दलिलानो लिर बयबो रायजो राजाफ्रा बेखौ नायनाया मोजां बा मिन्थिनाया मोजां लेखा गोरोंफ्राबो बेखौ मिन्थिजोबनाया मोजां जे जिखुनु एग्रिमेन्ट बाहाय सेल लिरनाय जायो सेल बे सेल लिरब्लासो मावगोन होननाय जायो उइल जुदि लिरो बियो एसे खमजुरि जायो मे जुदि लिरो बियो मावबा मावबाय मावाबा थाबाय बेखौ रावबो आयेनगत भाबै प्रेसार होनो हाया दा नैबे बिटिआर सुक्तियाव बेखौ मे लिरजोबदों आसाम सरकारा 250 खौथि बोसोरसेयाव बिटिआरआव जौगानायनि मोनसे फैसा हरनायनि बेबस्था लानो हागौ होननानै बुंदों बेनिफ्राय बेवहायनो स्टेन्जा मोनसेया मा लिरदों जे गभर्नमेन्ट अफ इन्डिया मे also contribute 200 same amount for the same purpose
नोंथांमोना मोजाङै नाय आसाम गभर्नमेन्टनि सोरबा सुक्ति खालामग्रा मन्थ्रिफ्रा बिसोर लिरदों खोमा गभर्नमेन्ट अफ इन्डिया मे अलसो कन्ट्रिबिउट होदों कन्ट्रिबिउट खालामनो हागौ होनना बुंदों बिखि मोनसे सुक्तिनि मोनसे स्पिरिट जायो नामा होगोननि सुक्तिनि बे स्पिरिट जायो नामा जोंना BTC नि सुक्तियाव बेखौ लिरदोंमोन जे होम मिनिस्ट्रि गभर्नमेन्ट अफ इन्डिया शेल प्रोवाइड 100 रुपिस फर इनफ्रास्ट्राक्चार डेभलपमेन्ट इन BTC होम मिनिस्ट्रियासो होनदों जोंनिया खुनु एग्रिकालचार मिनिस्ट्रिया नङा बबेबा PWD मिनिस्ट्रिया नङा सिदा बुंखादों होम मिनिस्ट्रिया बबे मिनिस्ट्रिया हरगोन बबे मन्त्रालयनिफ्राय फैगोन बेखौबो रोखा बुंखानाय दा बिथांमोना सा बेखौ बुंलाबायदों ओमफ्राय बुंहैदोंनो जायगायाव जोङो बेजों ओरै खालामा रायजोफोरनो 9 लाख जोङो रानगोन हिनजावफोरनो सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो 75,000 75,000 रानना होगोन बिथांमोनहा मिन्थिनाया मोजां नेता बिथांमोनहा दिनै समाजनि मानसिफ्रा नेता मानिदों आरो भट बिदों नेता होननानै जे गभर्नमेन्टनि फैसाखौ एक फैसायानो जाथों सारेना फैसायानो जाथों नोङो मा बायदों मा बायाखै मायाव बाहायदों मायाव बाहायाखै गासैबो रग' हिसाब होनांगौ गभर्नमेन्टनि फैसाखौ खुनु व्यक्तिनो एक फैसाबो ओरैनो हरनो हाया खुनु गभर्नमेन्टनि फैसाखौ आथोना फैसाबो नोङो ग्रेन्टस इन एइड गोदो IBS होनना मोनबा IBS इन्डिभिजुवेल बेनिफिसियारि बे स्किम होयोमोन बेखौ नोङो होनो हाया दिनैनि दिनाव गासिबो नोङो आनसारेबल दा बे बिथांमोनहा बबे सेन्सजों बिदि खोथा होदों आसरित BTR एग्रिमेन्ट जाबाय आरो नोंथाङा बुंबाय बा गोबांसाया बानबुंथि होबाय थादों जे BTR एकर्डआ जोंनि बर' हारिनि थामोन्थानि बेलायाव जोबोद जारलानि फारसे थांगासिनो दङ दा बर' हारिया बे BTR एकर्डनिफ्राय माबोरैहाय जारला नोंथाङा जारलानि खोथा बुंदों बेवहाय गिदिरथार मोनसे लिरनाय दङ प्रिम्बोलाव बुंदों जे बेनो जोबथा बर'फोरनि सुक्ति बिसोरो जाम्बा प्रमद बर'आ एथ' बेबायदि थौले होननानै आं सानफेरामोन बेवहाय बुंदों मा लिरदों इंराजियाव कम्प्रिहेन्सिभ एन्ड फाइनाल कम्प्रिहेन्सिभनि मिनिङा जाहैबाय गासैखौबो लाजोबनानै बेवहाय बिराद गिदिर बुस्थु होजोबनानै होननाय जादों जेबो गैया बेनिफ्राय फाइनेल होननानै बुंदों दा गभर्नमेन्टआ बे सुक्तिनि दारैहाय मोनसे डकुमेन्ट क्रिएट खालामबाय जे बेनो बर'फोरजों बेनो फाइनालथार जुगेनो हाला जेब्लानो बर'फ्रा आन्दलन खालामो आरो भारत सरकारनो मोनसे मेम'रेन्डाम होयो जे जोंनि समस्यानि सायाव रायज्लायनानै समाधान खालामनायनि बेबस्था खालामनांसिगौ होननानै गाबोन समफोर बबेबा दला जुदि प्राइम मिनिस्टारनो होयो अब्ला प्राइम मिनिस्टार अफिसनिफ्राय बेखौनो देखायगोन नैबे मोनसे डकुमेन्ट खालामनाय दंखायो सुक्ति जाखाबाय बर'फोरजों आरो खुनु धरननि समाधाननि सुक्ति जाला बेनो फाइनालखा दा बेखायनो बिनि मिनिङा जाहैबाय बिनि इन्टारप्रिटेसना जाहैबाय जे जों जे बड'लेण्ड सेपारेट स्टेट सृष्टि खालामनो बुंगासिनो दङ खुनु दिन भारत सरकारा नैबेखौनो फाइनाल लानायनि उनावहाय खुनु धरननि सुक्ति खालामला बेनो डेन्जारा जोंनि जि बड'लेण्ड आलादा रायजोनि जि सिमां बे सिमां बायदिनो थानो हासिगौ बे जों गोबांथार सावरायबाय बड'लेण्ड टेलिभिजननि गेजेरजों बड'लेण्ड बिसायख'थिनि सायाव अपारेसन दिनै समाव जोङो 14 नं बियाब सेरानदुवार बेनि BPFनि बिजाथि डेपुटि चिफ खामबाबारि बिथांजों सावरायनाय जादों जे बिथाङा रायजो राजानि सेराव मा जबान होनानै भट बिनो थांगोन आरो बर' हारि थामोन्थानि थाखाय गोबांथार बाथ्रा जों सावरायदों BTR एकर्डनि बाथ्रा बेवहाय बेरखांनाय जादों फैगौ समाव जों गोबांथार सावरायनायनि मिजिं लानानै जों दिनैनि बे सावरायनायखौ फोजोबनो सिगांदों जों साबायखर होदों नोंथांनो आरो बेनि गेजेरजों फोजोबबाय जोंनि सावरायनाय गोजोन्थों खुलुमबाय आं रिंकुमनि नार्जारी बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ'निफ्राय फोसावनो सिगांदों मोनसे गोजोनथाव खौरां बड'लेण्ड इंखं टेलिभिजना बानजायनो लादों अल इन्डिया लेभेलनि मोसानाय बादायलायनाय बड'लेण्ड डान्स मास्टार सिजन 1